दिनै बिजाबनि खौरां आयदायाव आं गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय खन्थाइ फामे। बे बिजाबखौ फोसावदों थामहिनबा बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय प्रभात चन्द्र बर'। बिथाङा जाबाय कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय गरियाकट गामिनि। बे बिजाबखौ फोसावदों जया बर'आ। गिबि फोसावनाय डिसेम्बर 2022। बिजाबनि बेसेना 20 रां। बे फामे खन्थाइ फामे बिजाबाव गासै 35 खन्थाइफोर दं। बेनि गेजेराव दोंनैसो खन्थाइफोरनि मुंखौ रायखांना होनो थाखाय लानाय जाबाय। सेथियाव गोहो, नैथियाव गोदान फायखि, थामथियाव रेबग्रानि मेलाव, नैथियाव आंनि आलासि, बाथियाव द्रौपदीनि हासिख्रावनाय, दथियाव जिउनि सिमां, स्निथियाव अखा, दाइनथियाव मोनाबिलिनि आबिर, गुथियाव मिथिंगानि देंखो, जिथियाव जाख्रिसे अखानि सिमां, जिसेथियाव आंनि रजे म्लेस, जिनैथियाव रंजालि नों मोसाफैबोला, जिथामथियाव सुदेम बिखानि सिमां, जिब्रैथियाव बोहैथि दैमा, जिबाथियाव नोजोर। फिन बुंफिनदोंदि बे खन्थाइ बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय प्रभात चन्द्र बर'। बिथाङा जाबाय कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय गरियाकट गामिनि। बे बिजाबखौ फोसावदों जया बर'आ। गिबि फोसावनाय डिसेम्बर 2022। बिजाबनि बेसेना जाबाय 20 रां। मिजिंथिबायदि बिथां प्रभात चन्द्र बर'नि बे खन्थाइ फामे खन्थाइ बिजाबखौ फरायगिरि बिथांमोना अनसायगोन। अनसायनानै बिथांखौ आरोबाव गोदान बिजाब सोरजिनायाव थुलुंगाखांहोगोन। बेजों लोगोसे दिनै बे बिजाबनि खौरां आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।